खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 25 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि, जेबो जेंना जेंसि गैयै खुसियाव थानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां गोजोन मोनगोन। बृष राशि, सुथुर लानानै थानाया जोबस्रांगोन। गोजोननायखौ मोननो हागोन। मोजां सान। मिथुन राशि, जेरैबो खुसिखौ मोनदांनो हागोन। जेखि मावा गोजोन मोननो हागोन। मोजां सान। कर्कट राशि, फालांगि मावनाया मुलाम्फा मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। सिंह राशि, नखर संसार जानायाव सुखुखौ मोननो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। मोजां सान। कन्या राशि, मानिबा जेंनायाव गोग्लैबायनो हागौ। दावराव दावसिफोर जानो हागौ। गोसोखौ हमथा। तुला राशि, जेखियानो जाया नखरनि गोनांथार हाबा मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। वृश्चिक राशि, बायदिसिना रोखोमनि सुजुग सुबिदा मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। धनु राशि, बबेबा गोजान हादराव दावबायहैनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशि, देहायाव सानाय सुनायफोर दङबा सिखांनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखि। कुम्भ राशि, सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ। सोमोन्दो थानाया गावस्रानो हागौ। गोसोखौ हमथा। मीन राशि, दिनैनि सानाव मोजां खामानि मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गोथार सान। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।